एबसुनि बानजायनायाव डिलिमिटेशन ड्राफ्टनि सायाव सावरायनाय हाबाफारियाव इउपिपिएल दोलोनिफ्राय एमपि रोनगोरा नार्जारिया बाहागो लाफैदों। बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय डिलिमिटेशन ड्राफ्टनि सायाव बर'नि माहारि आफादफोर आरो राजखान्थि हान्जाफोरजों जयै सावरायदों। बाक्सा जिल्लानि सिङाव थानाय बरमा कलेजनि नुब्लाङाव दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बर'नि 20था गुबुन गुबुन माहारियारि आफाद आरो राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि हान्जानि दैदेनगिरिफोरा बाहागो लानानै भारतनि बिसायख'थि आय'गजों फोसावजानाय डिलिमिटेशन ड्राफ्टनि सायाव सावरायनाय हाबाफारि लादों। सावरायनायनि गुबै थांखिया जाबाय उदालगुरि लकसभा बियाफ खालामथारनांगौनि थाखाय सावरायनाय जायो होननानै मिथिनो मोननाय जादों। আমি ইয়াতে যৌথভাৱে বড়ো জাতীয় দল সংগঠন বড়ো সাহিত্য সভা আবুফ হাৰিমু আফাদ কলেজ টিচাৰ বড়ো এছ'চিয়েশ্যন প্ৰাইমাৰী টিচাৰ এছ'চিয়েশ্যন XNDB আৰু আন যিমান দল সংগঠন আছে 13টা সংগঠন আমি একত্ৰিত হৈছোঁ। বিটিআৰৰ প্ৰধান ৰাজনৈতিক দল আঞ্চলিক দল ইউপিপিএল আৰু বিপিএফ তেওঁলোকৰ নেতৃবৃন্দ আমাৰ আহ্বান মৰ্মে তেওঁলোকে ইয়াত উপস্থিত হৈছে আৰু সকলোৰে এটাই সিদ্ধান্ত এটাই আৱাজ এটাই দাবী যে ওদালগুৰি লোকসভা সমষ্টি ভাৰতৰ নিৰ্বাচন আয়োগে গঠন কৰিব লাগে। যিহেতু এই ড্ৰাফট খচৰাত আমাক বঞ্চিত কৰা হ'ল। এইটো ঠিক যে কোকৰাঝাৰ লোকসভা সমষ্টি গঠন কৰা ST বাহাল ৰাখা সেইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। 15টা বিধানসভা সমষ্টি বিটিআৰত অন্তৰ্গত গঠন কৰা সেইটো আমি ধন্যবাদ জনাইছোঁ। সমান্তৰালভাৱে নিৰ্বাচন আয়োগে আমাক বঞ্চিত কৰিছে। 6 শিডিউলৰ যি মৰ্যাদা 6 শিডিউলৰ যি সাংবিধানিক অধিকাৰ সুৰক্ষিত এই অঞ্চলত বসবাস কৰা সকলো জাতি জনগোষ্ঠী জনজাতিৰ যিখিনি সাংবিধানিক অধিকাৰ আৰু মৰ্যাদা এইটো খৰ্ব কৰিছে আৰু ইয়াৰ কাৰণে সকলোৰে একমত এক দাবী এক সিদ্ধান্ত যে ওদালগুৰি লোকসভা মানে 6টা বিধানসভা সমষ্টি বিটিআৰৰ অন্তৰ্গত সেইটো লৈ গঠন কৰিব লাগে আৰু কোৰ্ট টাৰ্মিনাছ হ'ব লাগে। কোনো কাৰণত 6 শিডিউল নন 6 শিডিউল দৰং নামেৰে এইটো মানি লোৱা নহ'ব। সকলোৰে এটাই সিদ্ধান্ত আৰু সমান্তৰালভাৱে 15টা বিধানসভাত 6টা বিধানসভা মাত্ৰ ৰিজাৰ্ভ কৰিছে। আমি বিচাৰিছোঁ 10টা বিধানসভা সমষ্টি ইয়াত ৰিজাৰ্ভ কৰিব লাগে। ইয়াত একমত সকলোৰে একেই দাবী আৰু ইয়াৰ লগতে অসমত গহপুৰ চতিয়া বা আন যিখিনি মানে বিধানসভা সমষ্টি লোকসভা ইয়াত গঠন কৰিছে বড়ো বা ট্ৰাইবেলক চেদেলি বেদেলি কৰি আমাক মাইনৰিটি কৰি পেলাই আমাক প্ৰভুত্ব আমাৰ সাংবিধানিক বা ৰাজনৈতিক অধিকাৰক খৰ্ব কৰা হৈছে ডিছমেণ্টেল কৰা হৈছে। তো একত্ৰিত ৰাখি পেলাই ৰাজনৈতিকভাৱে সুৰক্ষিত ভৱিষ্যত অধিকাৰ দিয়াৰ কাৰণে আমি দাবী জনাইছোঁ। সকলোৱে এই দাবী মানি লৈছে আৰু অহা 11 জুলাইত 11টা বজাত অসমৰ নিৰ্বাচন আয়োগ অনুৰাগ গোয়েল ডাঙৰীয়াৰ জৰিয়তে ভাৰতৰ নিৰ্বাচন আয়োগক আমি স্মাৰক পত্ৰ প্ৰদান কৰিম। 20-21 জুলাইত আমি নিৰ্বাচন আয়োগ যেতিয়া অসমত আহিব আমি লগ ধৰিম আৰু সমান্তৰালভাৱে অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডক্টৰ হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াক এই যি মঞ্চ এই যি বড়োৰ জাতীয় দল সংগঠন আৰু ৰাজনৈতিক দল একেলগে লগ হৈ পেলাই আমি অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াক আমি স্মাৰক পত্ৰ প্ৰদান কৰিম সেইখিনি সিদ্ধান্ত লৈছোঁ। আৰু জাতিৰ এই সংকটৰ সময়ত আমি একেলগে সকলোকে আমি আহ্বান জনাইছোঁ। 32 লক্ষ জাতি জনগোষ্ঠী 32 লক্ষ যিখিনি ইয়াত লোক আছে ভাষা ভাষী সকলোৱে এক আৱাজ উঠাব লাগে যাতে আমাৰ অধিকাৰ আমি পাব পাৰোঁ আৰু ভৱিষ্যত সুৰক্ষিত ৰাজনীতিকৰ কাৰণে আমি ইয়াতে আমাৰ যিখিনি ৰক্ষা কবচ আমি এইটো পাব পাৰোঁ এইটোৱে আমাৰ দাবী। ধন্যবাদ। माहारिनि दल संगठनफोरखौ लानानै बिथांमोना बानजायदों। बेवहाय जोङो इउपिपिएल हान्जानि जानानै आं बाहागो लाफैदों आरो जातीय दल संगठनफ्रा मा हास्थायदों बे गासै बाथ्राफोरखौ बेवहाय जोंबो बुजिनो फैदों आरो बेवहाय थानानै जेफोर बाथ्राफोरखौ जोङो मिथिबाय जे बयनिबो लुबैनाया एखे आरो बेवहाय आथिखालाव जे बिटिसि ओनसोलावहाय मोननै लकसभानि गेजेराव क'क्राझार लकसभाया ST जाबाय बेखौ बयबो गोजोननाय फोरमायदों आरो जोंनि हान्जानिफ्रायथ' जों बरायदों आरो 12टानिफ्राय 15टा एसेम्बलि सेगमेन्ट बिटिसि ओनसोलाव मोनदों बेबो जोंनि थाखाय खोब गोनां बाथ्रा। आरो उदालगुरिखौ लानानै जों बयबो कनसार्न जे उदालगुरिखौ जों बयबो हास्थायदों जे मोनसे बिटिसि ओनसोलावनो
एखुथायै मोनसे लकसभा समस्ति जानांगौ दा आथिखालाव बे ड्राफ्टआव फैयाखै बियो खिन्थु जों बयबो हास्थायदों बे मोनसे जानांगौ दा जिहेतु इलेक्सन कमिसन अफ इन्डिया मोनसे रुल्सनि गेजेरजों डिलिमिटेसनखौ खालामनाय जायो आरो ड्राफ्ट हगारखांनायनि उनावहाय बेवहाय क्लेम्स एन्ड अबजेक्टनि थाखाय 11 तारिखसिम जिहेतु 11 जुलाइसिम जिहेतु टाइम होदों बे टाइमाव जों बुंदों जोंनि लुबैनाय जोंनि हास्थायनायखौ जों मोनसे रिप्रेजेन्टेसन हरनांगौ दा बयबो बेवहाय एग्रि जादों जे हरनाया मोजां दा जों हान्जानिफ्रायबो जों बेखौ एग्रि जे लुबैनायखौ जोङो फोरमायनायावथ' जोंहा गोरोन्थि जाया जे जों जेखौ हास्थायदों जों बेखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन जों ज' हरनांगौ बेवहाय जुदि लुबैनाय मथे फैयोबाथ' मोजाङानो जाबाय बे बेसेबां आसा माने दिउटि नोंथांमोना सरकाराव दङ आसायाथ' थागोन जों लुबैनाया जाहाथे जाफुङो बेखौथ' आसाया थाया होमबा 100% आसाथ' थागोन खिन्थु जों लुबैनाय बायदि बहा जाजोबनो आं बुंदों मा इलेक्सन कमिसना गावनि रुल्स मथे बिसोरो डिलिमिटेसनखौ खालामनाय जागोन आयेनगत भाबै जिखिनि बेबस्थानि गेजेरजों जोंहा मोननायनि जग्य दङ जों जेसेबां रिप्रेजेन्टेसन होदों बे जुक्तिफ्रा जुदि गनायजायोबा जोंनि लुबैनाया जोंना जाफुंसारगोन गतिके जोंहा मिजिं दङ जों जेब्लाबो आसाबादि जों आसाखौ खालामगोन जे जोंनि ओनसोलाव जों लुबैनाय बायदि जायोबा खोब मोजां आरो बेखौ जों हास्थायनानै दिनै बयबो सावरायलायनाय जादों गतिके आथिखालाव बे डिलिमिटेसनखौ लानानै राजखान्थि हान्जाफोरनि गेजेराव जि नांलायलायबाय थानाय जादों बेखौ आं गोजोननाय फोरमायाखै जे बेवहाय जिहेतु मोनफ्रोमबो राजखान्थि हान्जाया गावबागाव लुबैनायखौ मोनसे रिप्रेजेन्टेसन होनायनि मोनसे प्रक्रिया सोलिबाय थाखादों बेवहाय गासैबो दल संगठनाबो गावबागाव रिप्रेजेन्टेसनखौ होबाय थानाय जादों लुबैनायाथ' एखे दा बेखौ लानानै सोरबाया मावाखै सोरबाया मावब्रेबाय बिनि खोथायानो गैखाया जों बयबो एखे लुबैदोंबा बेखौ लानानै नांलायनांगौनि मा जुक्ति दं आं बेखौ जुक्तिखौ नागिरबाबो मोनाखै गतिके मूल खोथाया जाबाय मा जे ट्राइबेलफोरनि राजनैतिक जि मोन्थाय बेखौ रैखाथि होनो थाखाय जि हास्थायनानै दिनै दल संगठनफ्रा दिनै खामानि मावदों बेखौ मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसननि गेजेरजों मोनसे प्रक्रियानि गेजेरजों हाइ अथरिटियाव बेखौ साबमिट खालामनांगौ आरो बे मथैनो जायोब्ला जोंनि थाखाय खोब मोजां एबसुनि दैदेननायाव दिनै माहारियारि आफाद आरो एबसु आरो बिपिएफ बेवहाय दिनै नोंथांमोना मा सावरायखो बेखौथ' आं अलरेडि होनबायानो जे आथिखालनि ड्राफ्ट जि मोनसे इलेक्सन कमिसननि जि ड्राफ्ट बेनि सायाव सावरायनाय जादों आरो बिटिसि ओनसोलावहाय बे ड्राफ्टआ जोंनि रायजो राजाफोरनि लुबैनाय बायदि जादोंना जायाखै जुदि जोंहा माबा मोनसे जुदि दंबावोबा बेखौ जों जयैनो इलेक्सन कमिसनाव जों रिप्रेजेन्टेसन होनो हायो नामा बे गासै बाथ्राखौ बेवहाय मोजाङै सावरायलायनाय जादों बयबो मोजाङै बाहागो लादों सावरायनाया खोब मोजां आरो आं मिजिंथिदों बे सावरायनायनि गेजेरजों जोङो जयैनो इलेक्सन कमिसना जुदि रिप्रेजेन्टेसनखौ होयोबा नाथाय इलेक्सन कमिसनाबो बेखौ साननो बायदि सिन्थाखौ खालामगोन